खुलुमबाय दिनैनि रादाबखौ फरायगोनां सोद्रोमसा बसुमतारी कानाडा टिभि एक्ट्रेस चेताना राजआ प्लास्टिक सार्जारि खालामनानै गावनि जिउखौ फोजोबना लानो गोनां जादों। मख'नाय बायदिब्ला बिथाङा फेट फ्री सार्जारि बेंगलुरुनि प्राइभेट हस्पिटालाव खालामजादोंमोन। नाथाय बियो बिथांनि बुंस'हायै जिउनि देरसिन गोरोन्थि जानांबाय। बिथाङा 21 बोसोरल' जादोंमोन। CWE गेलेगिरि बिथां राजु गयारीनो बिटिआर सरकारा मदद होगोन होननानै फोसावबाय। बिनि अनगायैबो जायफ्रा गेलेनाय आरो हारिमु आयदायाव रोंगौथि गोनां एबा गोसो गुदुं सुबुंखौ मदद होगोन होननानै खोथा होबावदों। आसाम पुलिस बिफाना दिनै मालाबाबो उन्दुनानै थायाखै। आसामनि पुलिस बिफाना थांनाय मोनाबिलियाव करिमगंज रायबारियाव SI निरन्जन दासनि दैदेननाय रौनिया हान्जाजों 1183 केजि गंसे ट्राक गारिनिफ्राय गांजा हमनो हादों। ट्राकजों लोगोसे सानै सुबुंखौबो हमनो हादों। बेनिनो सासेया हारियाना आरो सासेखौ UPनि होननानै मोनथिनो मोननाय जादों। दुखुथिया नखरफोरनि रैखाथि आरो मोनथायनि थाखाय एबसुआ अरायबो जुजिगोन। दिपेन बर' थांनाय 13 मे 2021 अक्ट'आव गुवाहाटी नोगोरमानि VIP र'ड साखाथियाव थानाय ससल ओनसोलनि सिलसाकु बिलाव आयेन बेरेखा न' लुनानै अरायनि थाखाय रायजो जानाय सुबुंफोरखौ दिसपुर रेभिनिउ सार्कल गुवाहाटी नोगोरमानि जौगाखां खुंथाय आफाद आरो कामरुप जिल्ला खुंथाय आफादनि जथायै बानजायनायाव न' बां सिफायनानै बे जायगानिफ्राय होखारजानाय दुखुथिया नखरफोरखौ एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ मैया खौरां लाहैदों। बे होखारजानाय नखरफोरनि गेजेराव 40 नखरफोरा बर' नखरफोरमोन। बिथांमोननि बे होखारजानायखौ बिथां दिपेन बर'आ गोथौयै दुखु मोननाय फोरमायनायजों लोगोसे बिथां दुखुथिया नखरफोरखौ लोगो हमलायनानै थाबैनो गुबै राहा लामा लाहोनायनि आसाम सरकार आरो जिल्ला सामलायगिरिखौ गोख्रोङै नारसिननाय जागोन होनना खोथा होयो। थाद'नाय गैयै अखा हानायनि जाउनाव दासिम मोन 20 जिल्लाफोराव 2 लाखसो सुबुङा गाज्रि रोखोमै गोहोम गोग्लैदों। गोजोनथाव खौरां बर' हारिनि बिर सिखोना जोहोलावनि मुसुखा बानायनाया जाफुंसार जाबाय। बे मुसुखाखौ बिटिआरनि मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ बेखेवनानै होयो। बर'नि बिर सिखोना जोहोलावनि मुसुखाखौ 9 फुट गोजौ आरो गाहायनि धालायखौ 11 फुट लुनाय जादों। गासै गोजौआ 19 फुट जागोन। सिखोना जोहोलावनि खौसेथि खाम्फाखौ नौ नोगोरनि सिखोनाजार आलायखुंग्रि दैसा सिखोना जोहोलावनि जिउ नागारनाय जायगायाव बानायनाय जादों। दिनै श्री श्री महादेवनि जोनोम सान। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।